लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि थाखाय आरो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। गिबिसिनथारावनो आं बर' हिस्टरि इउटुब चेनेलाव दासिम जेसेबां हाबबाय आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ जासिग्रोबाय। बेनिफ्राय दासिम आंनियाव गोबां व्यक्तिफोरा बिदिनो कमेन्ट खालामबाय। सोरबा आंखौ रागा जोंहरदों, सोरबा दम हरदों, सोरबा राय हरदों, सोरबा मोजां मोनदों, सोरबा मिनि हरदों। लोगोफोर नोंथांमोना आंनियाव बिदिनो सोरबा रागा जोंनो मोनगोन, सोरबा मिनिनो मोनगोन, सोरबा गोजोननाय मोनगोन, सोरबा दुखु मोनगोन आंनि बे भिडिअआव। दिनैनि गोदान भिडिअआ जाबाय बिफाजों बिसाज्लाजों दावहा। नोंथांमोना नुबाय थाखादों नङा होमबा ससियेल मिडियायाव बिफा आरो बिसाज्लानि नांलायनाय। दानि जोंनि बिटिआरनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारहा फिसाज्ला सानै दङ आरो बे फिसाज्ला सानैनि मुङानो जाबाय सासेया डि हारिमु आरो सासेया जाबाय बि बानस। नोंथांमोना मिथिखागौ आथिखालाव गोबां बिफा फिसाज्लाफोरा नांलायनाय जायो। मानो नांलायनाय जायो बिफा फिसाज्लानि गेजेराव नोंथांमोना मिथिखागौ फादार भार्सेस सन मानो दावहा जायो बा मानो नांलायनाय जायो। गथ'फोरा बिफानियाव बायदि बायदि बुयो। आथिखालाव गोदोथ' लंपेन्ट गस्ला मोनैनि नांलायनाय जायोमोन। आथिखालावथ' दायो मा मा बियो नोंथांमोना मिथिखागौ नङा होमबा? बाइक बियो, मबाइल बियो, आइफन बियो, कार बियो, बायदि बायदि अनेक बियो। दायो जों नुनो मोनदों बिफाया होनो हायिलाय बुस्थुखौ होनो हायि, बिनाय बुस्थुखौबो होनो हायि बिसाज्लाफोरा बिफानि मुसुखा बानायनानै सावदों। बेनिफ्राय बिफायाबो बुंनो गोनां जादों जे आंनि गथ' नङा। नोंथांमोना बुजिना बुजियाखै बे बाथ्राखौ? साननैसो सिगाङाव डि हारिमु बि बानसमोना गबिन्द बसुमतारीनि मुसुखा बानायनानै सावदों आरो गबिन्द बसुमतारीया बुंदों जे बिथांमोना 2014आव 6 फायारावसो हाबनाय, दावहा जोबखांनानैसो हाबनाय। बे बाथ्राखौ नोंथांमोना मा बुजिदों? आं बेखौनो गुरै खावलायनो लुगैदों नोंथांमोना बुजिना लागोन। बिथांमोना दायो बिफा बिसाज्ला, नोंथांमोना मोजाङै सान, गोथौयै सानना नाय। बिथांमोना बिफा बिसाज्ला, दायो बिफा बिसाज्लानि गेजेरावनो नांलायनाया जादों। दायो उपाय गैया, गबिन्द साराबो बुंनो गोनां जाबाय जे बिथांमोना आंनि गथ' नङा। बे बिथांमोना दावहानि उनाव हाबनायखायनो बिथांमोना आंनि गथ' नङा होनना बुंजानो गोनां जाबाय। आरो बिसाज्लाफ्राबो दायो बुजिनांसिगौ, बोराय बैसो जाबाय, जिबाबो जेनेबा जोंखौ संसार नुहोबाय, बिफाखौ दुखु होनांला। बोराय बैसोआव बिदि दुखु होनाया मोजां जाया। बुजिनांसिगौ, नोंसोरबो देरबाय। मानोना बिफायाबो बुजिनांगोन, बिसाज्लायाबो बुजिनांगोन। दायो बिफायाबो बिसाज्लाफोरनि बिनायखौ होनो हानांगोन आरो फिसाज्लाफोराबो बिफानि होनो हायिखौबो बुजिनांगोन। जुदि बिसोरो बिफा बिसाज्ला जुदि मिलायलायाबा बिथांमोननि न'खरा एक्टिभ जानाय नङा, मजबुत जानाय नङा। दायो जेनेबा बिफा बिसाज्लानि सोमोन्दोआ जाहैबाय गबिन्द सारमोना जाबाय एनडेबि फाउन्डार, बिथांमोनानो एनडेबिखौ दादोंमोन। आरो दायो डि हारिमु बि बानसमोना मैया दाखालिनि बिथांमोना दायो बिसाज्ला लाइनाव दङ। बेनिखायनो बिथांमोना बेबायदि नांलायबाय थानो नाङा। नोंथांमोना जि होयो बेखौनो लानांगौ, बा बिफायाबो जि बियो बेखौनो होनो हानांगोन। बेखिनिखौनो खावलायदों। नोंथांमोना बे भिडिअ माखौ बुजिदों आं बुंनायखौ नोंथांमोना एसे गोथौयै सान। बे दावहाया बिफा बिसाज्लानि गेजेराव जादों। बे जिथु एनडेबिनि एक्स एनडेबिनि दावहा जाबाय थादों ससियेल मिडियानि गेजेराव, बे बिफा बिसाज्लानि गेजेराव जादों। लोगोफोर, आंनिफ्राय दा दसे नोंथांमोना बिदिनो बुंनाय भिडिअखौ नुबाय थादों। माखासे दिननि उनाव नोंथांमोना आंनि बे बर' हिस्टरि इउटुब चेनेलाव ओरैबायदि नुगोन, आंनि एक्सन भिडिअ नुगोन। नोंथांमोना नुनो थांगासिनो दोङो। माखासे दिननि उनावनो आं नोंथांमोननो एक्सन भिडिअ लाबोगासिनो दङ। नेनानै थागोन। दिनै आंनि भिडिअआव, आंनि चेनेलाव नोंथांमोना बिदिनो दुखु मोननाय बा रागा जोंथावना बा मिनिथावना बेबायदिनो गोबां भिडिअखौ नोंथांमोना नुनो मोनबाय थागोन। बेखिनियानो दिनैनि भिडिअआ लोगोफोर।